जोंनि चेयारमेन सारा डिसचार्ज जाबाय नाथाय मारै जाखो सासे चेयारमेन थानाय गामियावनो जुदि भटआनो जुदि माइनास थाङोबा चेयारमेना जाय पार्टियाव दङ बे पार्टियाव भटआ गैयालासिनो गुबुन बेलेग पार्टियाव थाङोबा बेफोरबायदि चेयारमेनखौ मानो नांगौ जोंनि फारसे गाज्रि मावाखै रायजो फारसे गाज्रि मावाखै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय जानांगौ माने बेयो आंनि नोजोराव माने मिनिथावनाबो लाजिथावनाबो रागा जोंथावनाबो माने ओरैबायदि जादों एमपि इलेक्सन थांखांनायनि उनाव देरहाखांनायनि उनाव माने इउपिपिएल हानजानिनो घटना बियो माने 2 नं कुसुगाव गामिनि माने खोला गंगिया भिसिडिसिनि सासे चेयारमेनखौ माने रायजोफोरासोना मायासो माने खाना जाहोनो हायिनि माने देरहाखांनायनि उनाव खाना जाहोनो हायिनि बेदर जौ जेनेबा ना बेदर जौ सेरेब लोंहोनो हायिनि चेयारमेनखौनो माने मासिनिफ्राय बोख्लायदों माने जोबोर मिनिथावनाबो रागा जोंथावनाबो दुखुनांथावनाबो कारना मा माने खाना जानाय होननाय लोगो लोगोनो बाथ्राखौ बेलेग खोनायो माने खाना जाहोनो हायिनिनो सासे चेयारमेनखौ मासिनिफ्राय बोख्लायदों मा सरि बाथ्रा गोमोथावनाबो जियानो जा चेयारमेनखौ बोख्लायनायनिबो बुहुद रिजन थायो इयाव चेयारमेनखौबो जानला मोनला बोख्लायनाया गामिनि मानसियाबो बोख्लायनो होनबाबो बोख्लायनो हाया गोजौनियानो बोख्लायदों जानांगौ मानो बोख्लायखो जेनेबा इयाव बुहुद कारन थायो आङो चेयारमेननि जिखिनि एक्सपिरियेन्स मिथिगौ बेखौ बुंनि माने इ बले आं चेयारमेन नङा दै दा कमेन्टआव बेखौ लिरलायगोन आरो नों चेयारमेन नामा होननानै आं चेयारमेन नङा बुंना लाखादों आङो माने चेयारमेननि मासियाव जाय थायो बिसोरनियाव माने मा खामानि थायो मा खामानि गोग्लैयो मा खामानिखौ मावनांगो आरो माबायदि खामानिखौ मावबा बिसोरो माने गाज्रि रिपर्ट गोलैयो गोजौहैनियाव बेनि सोमोन्दै आङो उनाव सावरायगोन दा बोख्लायजानाय मामोन खोला गंगिया भिसिडिसिनि चेयारमेनफोरनि मेम्बारफोरनि खोथाखौ नोंथांमोना खोनासंना लाग्रो आं भिडिअ फिसा खिन्थिनि दुखु मोनदों जों मेम्बार हिसाबै थिखाना मोनदों जोंनि चेयारमेन सारा डिसचार्ज जाबाय नाथाय मारै जाखो प्रब्लेम फैदों जोंनाव दुखु मोनदों जोङो जायनि फलाव बिथाङा दासिमाव जोंनि फारसे गाज्रि मावाखै रायजो फारसे गाज्रि मावाखै लोगोसे बेजों लोगोसेनो बिथांमोना दि प्राइमारिनिफ्राय डिसचार्ज खालामहैदों जों रायलायनांगौमोन प्राइमारिजों रायलायनांगौ चेयारमेन मेनजों रायलायनांगौमोन आरो मेम्बारफोरजों रायलायनांगौमोन लकेल एनटिटिखौ लानानै रायलायनांगौमोन गामि गावखौ लानानै रायलायनांगौमोन नाथाय मा हिसाबै बिथांमोना साबसे लानानै सोरखौ लानानै चेयारमेन सारखौ डिसचार्ज खालामहैखो बाथ्रा बे जादों मोनसे चेयारमेन सारखौ नांफिनगौ आरो जाहाथे बेखौनो दोनबाय थायो आरो बिथांमोना आरो बिथांमोननि चेयारमेन गोदान गायसननायाव आरो बिथां चेयारमेन गोदान मदद होनायाव नाथाय जों बाहाय मदद होनो हानाय आरो सापर्ट खालामनो हानाय नङा आरो गावसोर साबसिन ज' जानानै गावसोर फाइनाला बे चेयारमेन सारखौ डिसचार्ज खालामहैखो बेखौ नाथाय जों बिराद गोमोनाय मोनदों आरो दा नोंथांमोना भिडिअखौ नुनानै गोसोआव मा सानखो माने बिसोरो मेम्बारफोरा माने पुराना चेयारमेनखौनो नांफिनगोन होननानै बुंदों निउसाव माने थानांगौ पुरानायानो नाथाय बोख्लायजानायनिबो खायसे रिजन थायो इयाव खायसे खामानि थायो इयाव माने बेखौ आं दा बुंलांगोन माने चेयारमेनाबो माने मोखां सोम खाथियावनो दोङो नोंथांमोनाबो नुखादों दा बोख्लायजाबाय बा थिखांफिनगोन बेयो माने बिसोरनि सायाव आरोना गोदोरफोरनि सायाव जेनेबा सेन्ट्रेल मोनसे पलिटिक्स पार्टि गेलेनो थाखाय गामियालागि मा थायो हमना ला खायसे मोनसे मन्त्रि हमबाय आङो मन्त्रियानो जा इएमआनो जा जायखिजाया इएम इनिफ्राय सेन्ट्रेल थागोन ना हमना ला उदाहरन होनो आङो मन्त्रि सेन्ट्रेल इनिफ्राय डिस्ट्रिक्ट ओमफ्राय प्राइमारि प्राइमारियावनो माने चेयारमेन माने मोनसे प्राइमारियाव चेयारमेन सासे थायो बे चेयारमेनखौनो बिथांमोना बोख्लायदों खोला गंगिया भिसिडिसिनि चेयारमेनमोन बेखौनो बोख्लायदों दा चेयारमेन पस्टआ मोनसे सरकारि साख्रिथार नङा आरो बियो माने बोख्लायनो बायो थिखांनो बायो बोसोरावनो सासे बोख्लायनो हायो बोसोरावनो सासे थिखांफिननायबो सोलाय सोल' खालामबाय थानाय बेयो मोनसे पारमानेन्टलि सरकारि साख्रि बायदि नङा इयो मोनसे एख' गिदिर बुस्थु नङा इयो माने चेयारमेना एसेबां दुखु खालामनांगौबो दरखार गैया आरो खाना जाहोनो हायिनि बोख्लायदों नोंहा दा खोन्थानो मोजांसो जादों माने सोरबा खाना जाहोनो हायाबानो सासे चेयारमेनखौ बोख्लायनांगौ जायो नामा बे जोबोर लाजिनो बाथ्रा चेयारमेना लाजिथावनांगोन नङा माने बोख्लायग्राफोरासो लाजिथावनांगो माने खाना मोनजायैयावनो बोख्लायदों चेयारमेनासो दा मोजां माने
पइन्ट दोंनिया चेयारमेनासो बा खाना मोनजानायनि उनाव आंखौ बोख्लायदों दे नायगोन नोंसोरनि पार्टिखौ नोंसोरनि माने खामानिखौ माबायदि साक्सेस खालामनाय नोंसोरो खाना मोनजायनि थाखायनो चेयारमेनखौ बोख्लायदों ओरैबायदि चेयारमेनासो माने बुंनानै पावर दङ चेयारमेना लाजिनांगौ जेबो बाथ्रा गैया इयाव बोख्लायजाबाबो दा बोख्लायग्राफोरासो लाजिथावनांगौ खाना जाहोनो हायिनि बोख्लायदों होननानै माने बोख्लायग्राफोरखौ बदनाम खालामखाबाय इयाव माने रायजोफोरा सानसिगोन माने खाना होनो हायिनि बोख्लायबायनो चेयारमेनखौ होननानै ओमफ्राय खाना मोनजायाबानो चेयारमेनखौ बोख्लायनांगौ जायो नामा ओरैबायदि रायजोनि गेजेराव रायजोनि गोसोआव साननाय फैगोन आरो माने दगा थाहैगोन खाना मोनजायैनि बोख्लायग्राफोरनियावसो दा चेयारमेनखौ बोख्लायनायनि रिजनानो जाहैबाय माने सासे चेयारमेना माने मोनसे भिसिडिसियाव सासे चेयारमेन थायो ओमफ्राय मोनसे भिसिडिसियाव मोनब्रै मोनबा सयता खातायालागै पलिं स्टेसन थायो माने भट सेन्टार थायो आरोना ओमफ्राय हमना ला सयता पलिं स्टेसन दङमोन बे खोला गंनिया भिसिडिसिनि सिङाव माने आं एग्जाम्पल होदो दे माने सयता गैयाबो जानो हायो बाराबो थानो बायो सयता होनबाय दा सयता भिसिडिसि दङमोन सयता पलिं सेन्टार दङमोन खोला गंनियानि प्राइमारिनि सिङाव एग्जाम्पल हिसाबै बेनिफ्राय दा बेयाव सयता पलिं सेन्टारनि गेजेराव बियो बबेबा मोनसे पलिं सेन्टारनि माने बबेबा मोनसे गामिनि चेयारमेन आरिना माने सेन्टार मोनफा गामि मोनफा थाखायो नालाय मबा 1 2 ओरैबो थायो सं दा सेन्टार मोनफा गामि मोनफा हमना ला दा खोला गंनिया भिसिडिसिनि सिङाव सयता पलिं सेन्टार दङमोन माने भट सेन्टार दङमोन बेयाव बबेबा मोनसेनि भट सेन्टार ओमफ्राय जाय माने बे चेयारमेना जाय भट सेन्टार गामिनिमोन बे भट सेन्टाराव माने जाय चेयारमेन थानाय गामियाव माने भटआ बिसोरनियाव माइनास थांदो ना बुजिदोरा माने चेयारमेन थानायनि गामियाव माने भटआ माइनास थांदो माने चेयारमेना जाय पार्टियाव दंमोन बे पार्टियाव भटखौ मोनाखै बेलेग एगेन्स्ट पार्टियाव भटआ थांदो बिनि थाखायबो चेयारमेननियाव प्रेसार गोलैदों बोख्लायजानो हानायनि मेन पइन्टआ बेयावनो फैयो आरोना आरो माने रायजोनि खामानि आसनि राननो होनायफोरावबो जुदि फैसा लानायनि जायगायाव फैसा लादोबा रायजोनिफ्राय बेनिफ्राय माने खामानिखौ जिबायदि मावनांगौ बेफोरबायदि मावाखैबाबो रायजोनिफ्राय प्रब्लेम थाङो बिनि थाखाय चेयारमेनखौबो बोख्लायनाय जायो बेराफारसेथिं माने मिटिं जाबाय थानायावबो मिटिङाव नुजाहैनो हायाब्ला माने मिटिङाव थांबाय थानो हायाब्लाबो आरो मोनसे मोननै एप्लिकेसन लिरनो होनायावबो एप्लिकेसनबो लिरनोबो रोङाबा बेफोरबायदियावबो चेयारमेनखौ बोख्लायनायनि कारन थायो आरोना माने बियो सरकारि साख्रि नङा इयो माने बोख्लायलाय थिखांलाय बोख्लायलाय थिखांलाय खालामबाय थानो हायो बेनिखायनो दानि जुगाव मूर्खथारखौ जेनेबा नोंथांमोना गाज्रि मोना आङो दानि जुगाव जेबो रोङिफोरखौ माने बेफोरबायदि खामानियाव होनाया मोजां नङा माने मडार्न जुग जाबाय माने एप्लिकेसन लिरनो हानांगोन असमिया हिन्दी इंलिश माने बहुत भाषाखौ नोङो रोंनाय जानांगोन बुजिनाय जानांगोन बेनिफ्राय मिटिङाव लेक्सार होनो हानाय जानांगोन आरो मोनसे गिदिरसिन खामानिया जाबाय गावसोरनि एरियायाव इलेक्सननि समाव गिदिंनांगौ आरो गाव जाय गामियाव दङ बे गामियाव माने 80 बा 90% भटखौ थिखांना होनो हानांगौ अब्लासो माने चेयारमेनखौ माने लाखिनाय जायो आरोना माने आं दानि बुंलांखाबाय माने सासे चेयारमेन थानाय गामियावनो जुदि भटआनो जुदि माइनास थाङोबा चेयारमेना जाय पार्टियाव दङ बे पार्टियाव भटआ गैयालासिनो गुबुन बेलेग पार्टियाव थाङोबा बेफोरबायदि चेयारमेनखौ मानो नांगौ बेफोरबायदि चेयारमेनखौ बोख्लायनायानो मोजां मानोना बे चेयारमेना एख' खामानि मावाखै गावनि पार्टिनि जानानै बियो एख' खामानि मावाखै बिनि थाखायनो भटआ माइनास जादों बेफोरबायदि माविनि थाखायनो भटआ माइनास जादों जा चेयारमेन पस्टखौ चेयारमेन मासियाव जिरायनानै माने गावनि पार्टिनि खामानि मावना होनो हायाबा बेफोरबायदि चेयारमेनखौ मानो नांगौ बेफोरबायदियावबो चेयारमेनखौ बोख्लायनाय जायो आरो जेबो गिदिर बाथ्रा नङा इयो इसेबां दुखु खालामनांगौ गैया जियानो जादोला आं जिखिनि नुबोदों बेखिनिखौ बुंबाय नोंथांमोननि सिगाङाव सोरनिबा फारसेथिं माने आंनि बुंनाय एफेक्ट जायोबा आंखौ निमाहा होदो आं भिडिअखौ बेखिनियाव लाखिथ'नाय जाबाय गोजोन्थों।